नोंनि सोंथिनि आंनाव जेबो फिननाय गैया। दा आंनि मेगनाव आरो गुबुन जेबो सिमां गैला। नों बेखौ दा सों, मोजां मोननाया बेसेबां? बेखौल' बुजिनानै ला दि आंनि मोजां मोननायनि जेबो हिसाबानो गैया। नों फोथाय, दा फोथाय, जेसेबां मोजां नोंखौ मोनोना आं, बेसेबां मोजां ना गुबुनखौ खालामफेरदोंमोन ना खालामगोन? मा सानदों नों? आंखौ गाज्रि मोना सानदों? मा सानदों नों? आंखौ दुखु मोना सानदों? दुखु मोनोना, गाज्रिबो मोनो, नाथाय आं दिन्थियाल'सो। नोंखौ गोसोखांनानै बांसिन दुखु मोनो। थेवबो नोंखौ गोसोखाङालासे थानो आं लुबैया।